Phải không lạ. Không lạ. It's not. Mai lấy. Một thằng đứng lấy. Một thằng nữ. Thế là rồi lấy năn lấy đây lại. Cái thằng này. Đã bọc vào. Bọc này. Bọc này thằng này một chút. Đây cái này. Nhiều đấy. Ai ơi mà. Tay cái nuốt cái gì? Tay cái. Hey guys, welcome back to my YouTube channel. Gatsiko bang ni channel of Pink Capsi War bang se godan video जों बरायलायबाय लोगोफोरजों दायो बारियाव फैदो आरो ना ओमफ्राय बारियावहाय औवा लांनो फैदो सासे औवा लांनो फैदो ओमफ्राय जोंबो फैखाबाय एसे हेल्प पाट खालामनो आरो ना हमथालि खालामनाय नै बारिया जोंहानि बारिया बेनो फोथाराबो बेनो नै औवा बारिया बेनो माबायदि औवा लांगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो फै मा खालामदो फै इ मानामुनि रज'दो नै मानामुनि लांनानै एसे मोजां रज'दो नै मानामुनि मोजां रज'सोगारदो लांनो फैनांगोन आरो दायोहाय ओंखायनो बिन फिथाइयाव खिथि जागोन खोमा दै होदो नै बिनाव दै होदो नालाय गिसि बिन फिथाइया मालाय खाना लांजोब्बाय खोमा फानहैबाय खोमा नै बिन बारिया लांखांजोब्बाय खोमा आरोना दानि जोंहाबो मनासे खानानै लांखांबाय बिन फिथाइखौ बेनिफ्रायनो ओमफ्राय आलुबो मनासे लांबाय आलुआ बैखिनियाव दङ आरोना बुरबाय खोमा आलुखौबो दहाय लांदो आरोना ओजा बिजावजालि मोना ओमफ्राय आं दायोहाय ओरैनो मिस्टारजोंहाय औवा दाननायाव फैफादों आरोना नै बिन फिथाइया नै बेना राबाय दहाय लांखादो नालाय ओंखायनो आं खाला खोमा खाजागोन आरो थायोबोला गोरलै दायो जानो आराम जादों आरोना आं खानोसै थाइथामसो मोजां मोनखाबाय आं नै खानानै देखायबाय आं नै दङ गोरलै हा औवा फिथाइ थायो ए आं नुफेराखैथ' आरोना लोगोफोर औवाया फिथाइ थायो आरोना आं नुवाखै औवा फिथाइ थायनायखौहाय सासे आं फैनायानो जायाखै आरोना गोबावानो जाबाय बिन फिथाइ दाखालि खेबसे एसे गोरलै जाफुनायाव फैनायानो ओमफ्राय दायोहाय नै खाखांलाय लांबाय फानखांलाय लांबाय मालाय माबाया फोग्राया गायग्राया दसेनो देरो नालाय आंबो खाबाय आरोना थाइनैसो मोजां नुनानै आं खानो लुबैनानै खाबाय ओमफ्राय खुथ्रायाबो नै मोजां गोरलै जासिना दं जानो बिदिफोरसो जानो मोजां आंना बेफोरखौसो फैबोला माने मेगनाव अरसियो खाबाय थानो लुबैयो ना लोगोफोरा जायोना जाया बेफोरबायदि ओंख्रिखौहाय आंहा जोबोद मोजां मोनो आरोना जायाबाबो जायो जानाया थेवबो जेनेबा नुबानो खाबाय थानो लुबैयो आरोना मोजां नुबाथाय एकदम ओमफ्राय नै बिन फिथाइखौ थाइनैसो खाबावनोसै आं दहाय लांखादों नालाय ओंखायनो ओरैनो थाइनै खाबावनोसै आरो आं नुनानै माने खानो लुबैथारनानै बिन फिथाइखौनो खादां नै खानो लुबैदों मालिं थाइदो नै खम दानि खाखांबाय नालाय एसे खमैबाय आरोना देहावबो दंबावो नै मेरला बेफोरखौसो खानो लुबैयो बेफोरखौसो लोगोफोर आङो जाथ'बाय ओमफ्राय नै माबानो आरोना औवाया फिथाइ थाइदोनो दिन्थिनांगौनो आरोना ओंखायनो आं दिन्थिनो नागिरबाय फिथाइना बिबार मिथिला आरोना नै औवाया बेनो मा औवा इयो र' मा होनो सु गोनाङा खुन्थुखौ होनो खुन्थुसु
खुन्थुसु होनो आरोना जोङो ओमफ्राय मा होनो मिन्थिया सु गोनाङा नै औवाया बेनो ओमफ्राय बिबार बारदो आरोना बिबारसो खोमायो फिथाइना बिबार मिथिया बिबारबाबो फिथाइबाबो एखे आरोना नै आं दिनैसो नुफेरदों आरोना माने आङो बिबार बारोना फिथाइ थायो एखौ मिन्थिफेरामोन औवाखौहाय ओमफ्राय नैया बिबार ना फिथाइ इयो हैद नङा नै गान्थि ना खिलिदो ए फिथाइ खोमा नै माबा हाग्रा माबा सिथाबग्राया इफोरबायदि बिबार ना फिथाइ मिन्थिला आरोना खिलिनाय रखम बिलाइ गोरलै गोरलै रखम नै इफोरबायदि जाजोबदो आरोना औवानि खुन्थुखुनि आरोना बिबार ना फिथाइ मिन्थिला नै एकदम माने माबाजोबदो आरोना बार फावजोबदो नै औवा माखा बिलाइया गैया ओमफ्राय सेस इनो गोजा आरो दै बिलाइ गैला बिलाइ माखा सिरिजोब्बाय ओमफ्राय नै बिबार ना फिथाइ बियो लाजोब्बाय आरोना औवायाव नै खुन्थुखु इयो ओइ गुदिनिफ्रायनो नै इफोर सब बारफ्रावजोबदो आरोना मानो बारा जानो आंबो जेनेबा मिन्थियामोन नुवाखैमोन नुब्लाबो माने थाल खामफ्लाङामोन खोमा आरोना ओमफ्राय दायोहाय माने आङो एसे नुबाय नुनानै ओमफ्राय माने औवाया बिबार बारमारो होननानै सानबाय आरो मोनथिबाय आरोना ओमफ्राय नै नोंथांमोननोबो देखायबाय नै माबायदि नुबायना नोंथांमोना औवायाबो बिबार बारो एबा फिथाइबो थायो बिबार बारबाथ' फिथाइबो थागोन बिदिनो आरोना ओमफ्राय बेनो जाबाय खुन्थुखुआ औवा आरोना ओमफ्राय बेलेगा बाराखै खिन्थु बेयो बारदो आरोना बेलेग औवाया इफोरो दङ औवा बुरखा दङ औवा फिसाबो दङ बेफोर बारनाय नुवाखै ओमफ्राय दायोहाय नै बे खुन्थुखुआ बारदो आरोना नै फ्राव फ्राव बिनो गोजा बिलाइया गैला सिरिजोब्बाय ओमफ्राय बिबारा दङ आरोना नै नै मोजांथार नै माला रखम नैया मेरायना लानो हामदो सं नै खेबसनसै आं आया नै लोगोफोर नै खानाय फेटराव मेरायना लानो हामदो नै खुन्थुखुनि सुवानैया मोजां नुदोंना नै बिबार रखम नुथ'वानै खानायाव माबा मेरायना लानायखाय नै मा होनो गजरा बायदि ओमफ्राय नै लोगोफोर मानामुनि आरोना नै जा मोजां मोजां नुबाय आङो मानामुनिखौबो एसे गेसें आरोना गेसेंबाबो आंहा बिदिखौसो गेसेंखौसो मोजां मोनखायो नै आं खानो लुगैलायबाय आरोना मानामुनिखौबो नुबानो माने खानो लुगैयो आंहा मानामुनिखौनो जाबाबो अहाया आरोना जा गोथाव मोनखायो औवाया दानबाय औवाजोंसो मानो थांदो हाय खालामजोबगोन गथ' माबा खालामजोबगोन बियो औवायाबो लोगोफोर नै रानसाव रानसि बोथोरा फैलायबाय आरोना दायो मा फागुन बोथोर दायोनो एसे रानसावसाव आरोना बोथोरा बारा सानावबो गरम जाग्रा जाबाय ओमफ्राय मोनायाव एसे गोजांनायाथ' गैलानोसै एसेल'सो गोजाङो दानिया ओमफ्राय दायोथ' गरम बोथोर सफैहांलायबाय खाराव खासाव बोथोर गरमाव मायाव थागोन मायाव मागोन जालायसिगोन आरोना ओमफ्राय नै दायोथ' आरो फागुन सैथोआथ' आरो
एकदम रानख्राव रानसि बोथोर आरोना बार ख्लाब ख्लाब थानो सुखुयि टेन्टारु बालुलु बोथोर मोनफैलायबाय लोगोफोर सेरजाफ्ला लोगोफोर आं मैगं खानोसै एवगासे खानोसै मानामुनि फिसायाबो दङ आरोना फिसायाबो मोजां फिसायासो साबसिनसिन आरोना मोजांसिन फिसा जाबायानो स्कुलाव एडमिसनबो हैबाय नालाय फरायनोबो रोंसिगोन खामानिबो मावनो हासिगोन ना बाबु नंगौना नङा नारनायाखै दे दानि जानाय माखा बोलिया मगारखौ आइ गथ' उदै सागोन जों उदै सागोन जों हाया गारा माखा नारदो दे सानैखौबो लाबाय आङो नै खामानि मावथि गोजाना बिफाबो फिसालाबो मावथि गथ'आ नारना लांमारबायथ' लांनांला बाबु इथिं सु दं खुन्दुखौ दं नै दाफा मानामुनि एरख'बाय नै मोजां होननानै नै एरख'ग्रा सानै बारायबावबाय जोंहा दे मानामुनि एरख' आइ मा खुसिया मोनो नामा इयाव जाम्बा खुसिया मोनो नामा मानामुनि एरख' थाब जानाय बायदि थाबाय जाथो जाबायानो र' एसे खाबावनि एवबा एसेल' जायोना नै जाबाय लोगोफोर खाखांबाय माने खाबावगोन आरोना आंहा खानो नङाथाराखै उपाय गैया थांनोसै लिंगासिनो नै थांनो बाबाय एसे दानखांबाय आरोना औवाखौबो दसे खाफाबायबो ओमफ्राय थांनोसै बेलाबो सानबो जाबाय नालाय नायथावफ्ला लानानै थांलायनोसै औवायाबो दानखांबाय आरोना खाबावनोनो अहायासै आंहा मोजां दंथारोमोन नालाय जेनबा उनाव खाफायसिगोन आरोना लोगोफोर सानबो जाबाय नालाय ओंखामबो संहैनांगौ बिदिब्ला आं लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ गोलाव खालामला आरोना आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बिदिब्ला लोगोफोर सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय औ आंबो गाखोलांफानोसै नामा बेयाव ज' गोलैगोन गाखो आङो बाय होनहर बाय इथिं आखायदो